फार्स्ट लिस्ट एपिबि हान्जानि अबे अबे जायगायाव सोर सोरनि केन्डिडेटनि मुं खोनासंलांदो। 36 हरिसिंगा, डक्टर अन्जालि प्रभा दैमारि, 6 नं कुसुगाव, प्रदिप कुमार ब्रह्म, 29 सुक्लाय सेरफां, देबेन्द्र बर', 1 नं पटबजरा जगदीश बसुमतारी, 3 नं श्रीरामपुर अलसेन कुमार केस्कु, 6 नं कुसुगाव प्रदिप कुमार ब्रह्म, 8 नम्बर दतमा श्री शिला बसुमतारी, 11 नम्बर बावखुंग्रि दांस्रि नार्जारी, 14 नम्बर चिरांदुवार नायस्रां वारी, 16 नम्बर निसिमा जिरेन बसुमतारी, 21 नम्बर सालबारि अनिल ब्रह्म, 24 नम्बर मुसलपुर निरन देउरि, 25 नम्बर बागानपारा ध्रुवजित बसुमतारी, 27 नाग्रिजुलि रबिन्द्र बर्मन, 28 गयबारि प्रदिप राभा, 30 नम्बर गरायसर खुसाल बर', 36 हरिसिंगा डक्टर अन्जालि प्रभा दैमारि, 37 दनस्रि पुनुक दैमारि, 38 भैरबखन्ड बोसोन दैमारि।